देग्लाय थाइजौ बिफाङा जोबोद बिबार मावलिदों। नायलाय बिजौ मोनफ्रामबो बिबारजोब। थाइजौ मावलिदों बिरादनो, बारहुंखा जागोननो। थाइजौ बिबार बारनायखौ मावलिनाय होनना बुङो। बिबार बारदों होनफेरा। खान्थालखौ मुसिनाय होनो, खान्थाल बिबार बारदों होनफेरा। थिग बिदिनो थाइजौखौ मावलिनाय होनो। बे थाइजौआ बेलाथि, मा होनना बुङो, लेंग्रा। बे बिहारनि लेंग्रा, बयनिख्रुइ थावसिन थाइजौ। मादालि दोननानै रज'नाय। नैबे फांसे, नैबे फांसे, नै साबसिनथार, गोथावथार। आरो बै फांसे दंबावो, हौ एसे नुहुरो, बैयो। जानोबा फै देग्लाय, देबलायथारो। बिराद गिदिर गिदिर फिथाइ थायो। देग्लाय जानो फै मोननाय समाव। बेनिफ्राय मानसिफ्रा बुङो थाइजौ बिराद मावलियोबा बारहुंखा फैयो होननानै। गोदो गोदायनि बाथ्रा बियो, बयबो बुंदों, बयबो रायलायो, दाबो रायलायो। देग्लाय बारहुंखाया बारा जागोन नामाथाय? थाइजौ बिबारा बिराद मावलिथारदों नालाय, ओंखायनो बारहुंखाया बारा जागोन खोमा।